गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय बिजेपि दोलोआव 61 सा हाबफैदों। चिरां जिल्ला 14 नं चिरांदुवार बियाबनि सान्तिपुर, सामुदैसा, खुंग्रिंनिफ्राय बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय 61 सा बिजेपि दोलोआव हाबफैदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों बिजेपि एमसिएलए प्रभात बसुमतारी आरो गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव एमसिएलए प्रभात बसुमतारीया बुंदों दि बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखियानो जादों बयनिख्रुइ गोरासिन खालामनो थाखायसो खालामनाय जायो आरो बेबादिनो गोख्रों खामानि मावलांगोन होननानै रोखा फोरमायदों। बेजों लोगोसे आखाइ हमफैनाय रनजित बसुमतारीया बुंदों दि जायगायाव जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै, बिनिखायनो बिजेपि दोलोआव हाबफैनो गोनां जादों होनना खौरांगिरिनो रोखा फोरमायदों। बेथ' डेम'क्रेसि देशसो जाहैबाय। डेम'क्रेसि देशआव नोङो खुन नेसनेल खुन रिजनेल बिजों खोथा गैया। दल दानायानो जेराव बादा गैयाबा, नोङो दल खालामनायानो जुदि बादा गैयाबा, बेयाव नों नेसनेल पलिटिक्सखौ नागारनांगौ जोगारनांगौ होननायनि खुनु मिनिं थाया आरोखि। बयहाबो मोन्थाय दं आरो भारतीय जनता पार्टी हिसाबै नेसनेल दलबाबो गुबुन दलफोरबायदि सोरखौबा नासयनानै सोरखौबा नेवसिनानै मालाबाबो सरकार सालायबोफेराखै। बयखौबो बजबनानै लानानै सरकार सालायनायनि प्लेनिं बा प्लान पलिसिफ्रा दङ। गोबां हारि हारिसाफोर दं बे ओनसोलाव, बिटिसि आवबो आसामावबो बयखौबो बजबनानै लानानै सरकार सालायलांनायनि मोनसे परिकल्पनाया दङ, प्लेनिङा दङ। जाहाथे समान मोन्थाय बयबो मोननो हायो, बे पलिसिजों खारबाय थादों। सबका साथ सबका बिसास, सबका मा होनो बेखौ प्रयास, बे मोनसे आदर्शजों खामानि मावबाय थादों। गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोनहा अहरह सेस्था खालामबाय थादों। वार्किं डेआनो मथा मथि 2टासिम बा गोबाव सम खामानि मावनो हानाय केपासिटिनि गोबां दैदेनगिरिफोर दं। 24 घन्टायाव मथा मथि 16 घन्टा खामानि मावग्राफोर दङ। दा जोङो आसा थिदों जोंनि ओनसोलाव बा आसामाव बा बिटिसि आवबो निस्सय उन्नतिया जागोन, डेभेलपमेन्टआ जागोन, खिन्थु समय नांगोन, धैर्यबो नांगोन। आरो बेखौथ' जोङो ना जेनेबा बेबायदि जुदि खोथा बुंदोंबा, जेनेबा जोंथ' बिनि एगेन्स्टआव जेबो बुंफेराखैबो बा बिथांनि सायाव जों जेबो एलिगेसनबो लाबोआखै। जोङो जास्ट माने भारतीय जनता पार्टी हिसाबै जोंहा सावरायलायनो बा प्लेन पलिसि खालामलायनो थाखाय अफिस नांगौ हिसाबै जों अफिस गायसनदों। कुइसनाबा मामोन, बे जेनेबा कुइसन खालामदों जानो हागौ बिथांखौ, ना गिनानै बुंखो ना मानानै बुंखो बे गावनि खोथा, खिन्थु बियो आनफर्चुनेट जोंनि थाखाय। बिथाङा मोनसे खोथा बुंबावदों कि जेबो खहा खालामनो हाया होनदों, जेनेबा नैबे बिजेपि दोलोआ फैबाबो। आगे आगे देखो होता है क्या, दूध का दूध पानी का पानी देखा जाएगा बाद में। जइन जाग्रानिफ्राय जोंनि जइन जानायाथ' जेन'बा जेबो माबा गैया। जों जेन'बा माखासेफोरबो बिथिङाव जेन'बा खामानि मावनाय मा मावनाया जों दुरबल जाबाय थानाय नुनायखाय जोङो जेन'बा एसेबो सुबिदा थुबिदा मोनैखाय बा माबा मोनसे जेन'बा जेबो उन्नति जानाय नुयैखाय जोङो जेन'बा ओंखारनाय जाबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय जों फैनाय जाबाय आरो जों जेबो दुखु मोनाखै, जेन'बा माबादोंबाबो जों जेबो सानाखै, जों ओरैनो ओंखारलायनायल' जादों आरो। माबायदि दुरबल नुदों? दुरबल माने जेबो माथो उन्नतियानो गैया, जेबो उन्नति जानाय नुवाखै। पाब्लिकफोरनि फारसे जेबो माने रिलेसन गैया आरोना पाब्लिकजों। माबा मोनसे मावनो माबाबाबो जोंना हनै मानो प्राइमारि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जायो, जेबो रेसपन्स होआ पाब्लिकखौ। जों बेसेबां खामानि मावदोंमोन, हरना सरना जों खाथिदोंमोन, बेसेबां जोङो जेन'बा खामानि मावना होदोंमोन, इउपिपिएलखौ देरहा होहरदोंमोन। सान हर जेन'बा ओंखाम गैया दै गैया जों मोना गुना खाथिदों, देरहा होहरदों। बेफोरबायदि जेन'बा बेफोरबायदि माबाखौनो जेन'बा दुखु होयोबा जोंबो माबानानै थानो हानाय नङाना। जेन'बा जोंबो थाखा फैसा गारबाय हरबाय, जेन'बा गारि मथर लाङो ग्रोम ग्रोम, जों थाखा फैसा हरो गारना हरो, बायदिसिना जों मिथिं दावथिं थाङो थाखा फैसा गारनानै हरो। ओमफ्राय जोंखौ जेन'बा दा बेफोरबायदि दुखु होयोबा जोंबोथ' जेन'बा सोलायनांगोन, बेफोरबायदिखौ साननानै जोङो जेन'बा दायो सोलायनाय जाबाय आरो। थारमाने नोंथांमोना खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनाखै आरो? ओहो मोनाखै, खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनाखै माने रेसपन्सआनो होजाबावाखै। माने नै थाङो फैयो भटनि सिगां, फै थां ओइ आदै आबौ आबै
मा ओंख्रि जाखो मा ओंखाम जाखो बेफोरबायदि होनोमोन सिगाङाव दा रेसपन्सखौनो होला मा नोंजों बाइकजों बाइक सौग्रावबाबो रायलायनाय नङा गारिजों गारि सौग्रावबाबो रायलायनाय नङा आरो माने रेसपन्सआनो गैखाला ओरैबायदि जाबाय आरो दिनैहाय बे बिजेपि दोलोआव गोदानै हाबनानै उननि समाव माबायदि मावलांनो सानो उननि समावथ' जों बिजेपि दोला नेसनेल पार्टि हिसाबै जों खामानिखौ मावलांगोन जोंथ' दा नुबोबाय ख्रेब ख्रेब सेबबोगासिनो दङ जेनेबा नेसनेल पार्टियानो सेबबोगासिनो दं साननानै नाय सेन्ट्रेलावबो नेसनेल स्टेटआवबो नेसनेल सोबावनो नेसनेल हनै जोंना माबायावबो जेन'बा मा होनो कार्बि आंलं दिमा हासावआवबो गासिबो बिजेपि फैजोब्बाय दाबोथ' बिजेपि दाबो बिजेपि एलेन्सआव बिजेपि जानानै दङ बिटिआरआवबो एलेन्स जानानै दं जोंनि बिटिआरआव आरो एलेन्स सरकार सलिनानै दं जाहाथे जों नुहुरखाबाय हाहैखाला माने जेरैबाबो हाहैखाला बायदि नुबाय सिंगेल सरकारजों ओंखायनो जाहाथे जों जेबो नुहुरखायासै नालाय जेबो माबाखायासै नालाय जों ओंखायनो नेसनेल पार्टियाव हाबनानै थानानै जोङो इयुनाव जेन'बा खामानि मावलांगोन होननानै जों मिजिं थिबाय आरो